Hello friends, बरायबाय चेनेलाव फिन खनसेबाव आसा खालामो गासैबो मोजां दङ। आसाम पुलिसनि सायाव एबा डिफेन्सनि सायाव भिडिअ नांगौ गोबांथार कमेन्ट्स डिमान्ड फैगासिनो दङ जे आदा थाबैनो आसाम पुलिसनि सायाव भिडिअ नांगौ एबा एसएससि निफ्राय नांगौ। दा लोगोफोर आं नोंथांमोननो लेटेस्ट आपडेट लाबोबाय मानोना रिजाल्टआ फैगासिनो दङ बारा गोबाव गैला कनस्टेबल लेभेलाव, एसआइ लेभेलाव, कमान्डो लेभेलाव प्लास एसएससि जिडिआव। दा जाय नोंथांमोना बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव गोदानै फैदोंमोन साबस्क्राइब खालामना ला मानोना सरकारि साख्रि गभर्नमेन्ट स्किमनि सायाव बर' रावजों लेटेस्ट मोननो हागोन। दा जियानो जा नोंथांमोनाथ' फंबायमोना बिनानावमोना भाइभा टेस्ट होना दोनबाय बेनो जाबाय कनस्टेबल लेभेलाव जों बेखौनो दा कभार खालामगोन बेयाव। दा जों फैबाय एसएलपिआरबि अफिसियेल साइटआव स्टेटआ बुंनाय बादिबा अक्ट'बराव माने गोबांथार साख्रि होगोन बे अक्ट'बराव गोबांथार माने डिपार्टमेन्ट्सनि साख्रि होनो थांगासिनो दङ। बेखौ नायोबा टटेल 50,000आ माने टारगेट दंमोन आरो नैबे बोसोराव। स' बिनि गेजेराव गैयाबाबो हमना ला अक्ट'बराव 20,000नि खाथियाव किजानि साख्रिखौहाय होनो हागौ। दा एबि कनस्टेबल, इउबि कनस्टेबल बेनिफ्राय आदार्स पस्टआव दाखालि बावै भाइभा टेस्टआ थांबाय गैयाबाबो 5,000नि खाथियाव पस्टआ थांना दङ आसाम पुलिसाव। एनएसआइ लाफानानै इउबि लाफानानै एन्ड बेनिफ्राय कमान्ड' लानानै 6,000 जायो टटेल अके। देन जुनाव अके नैबे जुननि जोबनायथिं रिजाल्टआ फैनाय चान्सआ दंसै। गोबां सर्सआव मोननाय बादिबा जुननि लास्ट उइकआव एबा बिनि सिगांबो आसाम पुलिसनि भाइभा टेस्टनि रिजाल्टआ फैनो हागौ। स' दानिया एसआइ लेभेलाव बेनिफ्राय कमान्ड' लेभेलाव अफिसियेल नटिस जुन दानाव मोनसे नङा मोनसे फैनाय चान्सआ दङ। 10 जुननि सिगां मोनसे नङा मोनसे चान्सआ दङ। बेनो जाबाय जुनावनो गोबां माखासे प्रसेस दं नालाय एडिआरइनि स्किल टेस्ट दङ बेनिफ्राय गोबांथार रोखोमनि दङ। दा बेखौ नायोबा आसाम पुलिसावबो जुन दानाव मोनसे चान्सआ दङ। एसआइ बेनिफ्राय कमान्ड'आ जिनिखि जानो गोनां माखासे दंबावोना जेरै साइक' टेस्ट दङ बा भाइभा टेस्ट दङ बेफोरबायदि माखासे प्रसेसा जुन दानाव जाबावगोन। देन बेनिफ्राय 2026नि एप्रिल मान्थआवहाय एसेम्बलि इलेक्सन दङ। बेखौ नायोबा गभर्नमेन्टआ बुंबावदों जे अक्ट'बरनि गेजेराव एबा सेप्तेम्बराव गोदान भेकेन्सि आसाम पुलिसाव फैबावगोन। आसाम पुलिस भेकेन्सि फैगोन बेखायनो जायनिखि केन्डिडेट्स दानिफ्रायनो गोबां नाजादो मानोना काटअफआ दानिया ओरैबायदि गोजौ लेभेल थांगासिनो दङ मानोना गोबां प्रेक्टिस खालामो नालाय दानिफ्रायनो फंबायमोना बिनानावमोना खालामबाय थाखा जाहाथे नेक्स्ट लेभेला काटअफ सहैयो। दा बेखिनि पस्टआ गैयाबाबो 5,000 फैनाय चान्सआ दङ नेक्स्टआवबो। दा बेखायनो फिजिकेल टेस्टखौ प्रेक्टिस खालामबाय था 40नि गेजेराव गैयाबाबो इउबि लेभेलाव 35 एबा 34आ लाथारनांगोन बेबादि कन्डिसन जाबाय। स' दानिया एबि पस्टआव एबा एबि कनस्टेबलाव 60नि गेजेराव नोंथांमोना मा खालामनांगोन 53 एबा 54 लानो हायोबा स' नोंसोर माने गोबां चान्सआ दङ जायनाखि फंबायमोना। दा बेखिनि काटअफआ थांगासिनो दं ग्राउन्डआव। दा जियानो जा नेक्स्टआव 4,000निफ्राय 5,000नि गेजेराव थानाय चान्सआ दंखायो मानोना आसाम पुलिसआ पस्टआ गोबां लांदां जाना दङ। जिनाखि कनस्टेबल थाखानायमोन बिसोरखौहाय माने गोबांथार प्रमसन खालामबाय बेखायनो जिडि कनस्टेबलाव पस्टआ दंखायो। दा बे जाबाय आसाम पुलिसनि सायाव। देन एसएससि जिडि थ' एसएससि जिडिनि काटअफ होनोबा 85 प्लासआ थांनाय चान्सआ दङ बाट बिनि खमबो थांनांगौ जायगा बाट 85 प्लासआ चान्सआ दंसै मानोना दासान्दि गोबांथार काटअफ थांनायखौ नुनो मोन्दों। 50,000 पस्टनि बारा दंमोन गैयाबाबो 53 दंमोन ना नेक्स्टआवबो 50,000 प्लास भेकेन्सि एप्लाइ जानाय चान्सआ दङ। दा जियानो जा बेखिनि नेक्स्टआव नोंथांमोननो लेटेस्ट आपडेट लाबोगोन चेनेलाव। जियानो जा डिफेन्सनि बागै भिडिअ मोनबाय थासिगोन आसा खालामो नेक्स्टआवबो नोंथांमोना नायबाय थागोन।